मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझारनि देबोरगावआव जागायदों फावथायनि मावबादा। गोलोम बोथोरनि बन्द'खौ नोजोर होनानै बे फावथायनि मावबादाखौ बेखेवनाय जादों। इयुन जोलैफोरनो हारिमुआरि बिथिङाव लोगोसे आथिखालनि गोनांथिखौ नोजोर होनानै बिसोरखौ आखा-फाखा खालामनो बे मावबादाखौ जागायदों। आसाम सरकारनि हारिमु बिफाननि बिथोन होनायाव रायजोनि जिल्ला खुंथाय आरो ओनसोलनि हारिमुआरि आफादफोरखौ फोनांजाबनानै गोलोम बोथोरनि बन्द' समाव हारि-हारिसाफोरनि हारिमुनि मोनफ्रोमबो बिथिङाव जेरै फावथाय, दोरोङारि खुगा हारिमु, मोसानाय, दामनाय-देनाय बायदि बिथिङाव बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ खुंफुंगासिनो दं। बेबादिनो क'क्राझार लोरगि थियेटार हान्जानि बानजायनायाव आसाम सरकारनि हारिमु बिफान आरो क'क्राझार जिल्ला खुंथायनि हेफाजाबाव क'क्राझारनि देबोरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि सावराय नब्लाङाव दिनैनिफ्राय जागायदों बेसेन नाङै फावथाय मावबादा। गुदि फरायसालिनिफ्राय लानानै जौमा फरायसालिनि फरायसालिफोरखौ लानानै फावथायनि गियानजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङै आखा-फाखा खालामनो बे फावथाय मावबादाखौ बेखेवदों। दिनैनिफ्राय जागायनानै 24 जुलाइसिमाव गासै 15 साननि हाबाफारिजों खुंफुंजानाय बे फावथाय मावबादानि बेखेवनाय हाबाफारियाव क'क्राझारनि एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट ACS बेदाब्रत पेगुजों लोगोसे क'क्राझार एजुकेशन ब्लकनि BEEO सुदांशु साहा, देबोरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं स्वर्णमयी ब्रह्म, क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि गोरायुं एबा लोरगि थियेटार हान्जानि आफादगिरि सोमदोन ब्रह्मआ बाहागो लायो। बे समाव हाबाफारिनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि गेजेरजों आबुङै मिथिहोदों लोरगि थियेटार हान्जानि गाहाय नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्मआ। फावथायनि मोनसे फोरोंथाय बादा मा थांखिजों आरो सानबेसेनि थाखाय बे बादाखौ लानाय जादों? बे दिनै देबोरगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव जे फावथायनि मावबादा जागायदों बे जाबाय एक्सुवेलि आसाम सरकारनि हारिमु बिफाननिफ्राय बानजायनाय मोनसे मावबादा आरो बे थांनाय बोसोरनि सिगांनिफ्राय दा नैबे थामथि जागोन। आसाम सरकारा जोंनि स्टुडेन्टफोरखौ हारिमुआरि बिथिङाव एसे जौगाखांहोनो थाखाय गामि गामि सिं सिं थानाय साफ्रोमबो आरो आजिखालि गोनांथि बयनिबो थाखाय सोलोंथाइयावबो बिराद गोनांथार हारिमुआरि बिथिङाव आवगायलांनो थाखाय गासिबो जोंनि गोमोरलांनो थांनाय माखासे हारिमुआरि आयदाफोर जेनेबा फक सं, फक डान्स, माखासे ड्रामा, फावथाय बेफोरो फक थियेटारफोरखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो बेनि थांखिजोंनो आसाम सरकारा मोनफ्रोमबो आयेन आफाद बियाबनाङै LAC वाइसै मोनसे LAC आव मोनसे बा अबेबा थांनाय बोसोरावबो बिदिनो खालामदों। देग्लायबो LAC वाइस मोनफ्रोमबो LAC आव मोननै खरै गासै 126 LAC आव दा मोननै खरै खालामनाय मावबादा बानायदों। बेवहाय मोनफ्रोमबो जायगायाव एखे नङा। दा जेरै बबेयावबा क'क्राझाराव मोनबा LAC आव गासै 10था जायगायाव जादों। बेनि गेजेराव मोननै जायगायाव दतमा आरो क'क्राझाराव दा ड्रामानि सायाव जादों। बेनिफ्राय आफलागाव जादों जोंना बर' फक, बनरगावआव जादों जोंना बर' फक, जोंनिया क'क्राझार LAC 3 नং क'क्राझार LAC नि आन्दाराव आरो कारिगावआव मोनसे सावथालि डेन्सनि सायाव जादों। गुबुन गुबुन हारि माहारिनि गासिबो माबानिसै आरो बर'ल' नङा सोब बयनिबो सुबुं मोसानाय, सुबुं मेथाइ आरो ड्रामा, फावथाय, मार्शेल आर्ट्सबो दा दिनै थिपकायाव लानाय जादों मार्शेल आर्ट्सनि सायाव आरो लोगोसे मागुरमारि हाइ स्कुलाव लानाय जादों क्राफ्टनि सायाव आरोखि हेन्डिक्राफ्टनि सायाव। बेनिफ्राय आर्टनि सायाव पेन्टिं आर्ट्सनि सायाव लानाय जादों जलेश्वरी हाइ स्कुल कसिगतसिनि बैहाय। दा बेबायदिनो नैबेवहाय दिनै जोंनि जायगायाव लोरगि थियेटार ग्रुपआ जों बानजायदों। मोनफ्रोमबो हारिमु हान्जाफोरनो दायित्व होनानै बेखौ बानजायनाय जायो आरो बेनि थाखाय मोनसे LAC वाइस मोनसे कमिटि थायो आरो बेखौ डिस्ट्रिक्ट कालचार अफिसारा नायो जिल्ला खुंथायनि आन्दारावनो। दा बेयाव जोंहा देबोरगाव हाइ स्कुलाव जोङो बिबानखौ हरदों। देबोरगाव हाइ स्कुलाव जानायाव जोङो बेहाय लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय जों बेवहाय दिनै बानजायफैबाय, दिनै बेखेवबाय। बेवहाय दिनै बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों जोंना मानगोनां एसिस्टेन्ट कमिसनार एडिसनेल एसिस्टेन्ट मेजिस्ट्रेट सार पेगु सार बिथाङा फैदों आलासि महरै आरो जों लोगोसे दंमोन तामिलनाडुनिफ्राय फैनाय कुमार साव होननाय सासे ट्रेभेलार, सासे थियेटार एक्टिभिस्ट जाय बिथाङा अल इन्डिया साइकेलजों ट्रेभेल खालामनानै 2016-17 जोंनि क'क्राझार आसामाव ओरै फैखांजोब्बाय। दा बिथाङा जोंनि लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनाय वर्कशप जेरै बिनि अनगा नैबे देबोरगाव हाइ स्कुलनि अनगायैबो जोंनियाव जेरै लोरगि थियेटार ग्रुपनि थावनियावनो बेवहाय जोंहा मोनसे थियेटार वर्कशप जागासिनो दं। प्रडाक्सन ओरिएन्टेड मोनसे गोदान फावथाय दिहुननाय जागोन बेजों। दा बेवहाय फोरोंगिरि महरै जोंहा रुपज्योति महन प्रसाद आरो नैबे तामिलनाडुनि जाय सार फैदों बिथांमोना थादों। दा लोगोसे जोंहा मोनसे जाबावदों चिल्ड्रेन थियेटार वर्कशप टेङापारा LP स्कुलाव जागासिनो दङ। दाख्लै 7 जुलाइआव जों बेखेवबाय। बियो
20 माबायाव जोबहैगोन मथा मथि 22 ना बेसेबां जोबहैगोन आरोखि 20 साननि आरो बियो दा बेवहाय नैबे दिनैना 15 साननि जागोन देबरगाव स्कुलाव बेहाय फोरोंगिरि महरै थाहैगोन जोंहा नैबे आंनि बिथां पबित्र मुसाहारि थियेटार इन एजुकेसन नेसनेल स्कुल अफ ड्रामानि आन्डाराव त्रिपुरानि थियेटार इन एजुकेसन इन्स्टिटिउट दं TIE उइं होनना बुङो बेनिफ्राय पास आउट जानाय बिथां पबित्र मुसाहारि बिथाङा फोरोंगिरि महरै थागोन बेवहाय आरो लोगोसे बिथांजों थाफाबावगोन बिथाङाबो त्रिपुरानि नेसनेल स्कुल अफ ड्रामानि थियेटार इन एजुकेसन उइंनिफ्राय पास आउट जानानै फैनाय समिरन ब्रह्म बिथांमोन सानैया दिनै बे जोंनि देबरगाव हाइ स्कुलाव जानाय वार्कशपखौ जोबजासिम फोरोंलांगोन आरो बेखौ थुंगेगोन 24 जुलाइ खालि थुंगेगोन आरो बेवहाय मोनसे क्लजिं सेरेमनियाव मोनसे सुंद' फावथाय दिन्थिफुंनाय जागोन आरोखि बेनि थ्रुयै आरो बेवहाय जों डाइरेक्ट फावथायखौल' फोरोंनाय नङा गथ'फोरनि पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट बडि मुभमेन्ट एक्सारसाइज माखासे भइस एक्सारसाइज गोबां गावनि देहायारि माबायाव गोनांथि जानायफोर यगासननिफ्राय लाना गासैखौबो जों बेहाय फोरोंनाय जागोन माखासे एसे टाच खालामगोन आरोखि आरो लोगोसे जों मा नांगौ सोलोंथायाव मा नांगौ बिनि सायाव एसे माबानानै फोरोंनाय जागोन दा बेखौ दिनै बेखेवनानै जालांबाय दा गिबि खेबै जाय बिथाङा रुपज्योति महन्त बेखेवनाय हाबाफारि हिसाबै बिथाङा जास्ट ओरैनो क्लासखौ लाग्रोगासिनो दङ बिथाङा जरहाटनिफ्राय रेप्लिका थियेटार ग्रुपनिफ्राय फैदों दा बेवहाय जोङो आसा खालायो गथ'फ्रा गोसो होनानै सोलोंफैगोन होननानै दा बेनि थाखाय आं साबायखर बावनो सानदों देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि मानगोनां मेडाम प्रिन्सिपाल मेडाम बिथांखौबो बे जायगायाव जायगा होनायनि थाखाय आरो मोनसे माबाया जाहैबाय आंबो बे स्कुलनिफ्रायनो पास आउट जाखानाय आरो लोगोसे जों जाय बिथांमोना दिनै जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों बे बेखेवनाय हाबाफारियाव बिथांमोनसिम आं साबायखर बावजोबो आरो आङो मोनसे खावलायबावो जाहाथे बयबो खाथि खालानि बे स्कुलनि स्टुडेन्ट नङाबाबो फैनानै बाहागो लाफैनो हागोन बेखौ आं खावलायनाय थाबाय आरो